बैसागु मोसानो ओंखारबोदों नै जोङो गोदाननि नै सिगाङाव थांग्रोजोब्बाय ओमफ्राय जों दायो थांगासिनो आरोना जोंहा लेट मोनहैसिगोन जों एसे लेट जाबाय आरो बाय रायजोफोर बैसागु बोथोरनि गोदान भिडिअआव बरायबाय जों मोसानायखौ दा नोंथांमोना नुगोन नायलांबाय था जोबजासिम नाय जुमाय लोंनायबो नुनो हानाय माइब्रानि माथानि बिदिब्ला दा नायदो मोसानायखौ जों दा थांबाय थानोसै नायनानै बयबो ओरैबायदि गरम थिं थिं सान्दुं बेयावलाय बोरै मोसागोन हाखौनो गानो हाया माथो गरमानो ओरैबायदि गरमखायो नायनोसै दा मोसानो हायोना हाया हाबाथ' मोजांनि बाथ्रा हायाबासो सान गरम आयो मोनफैबाय मोसानायाव मालाय बुरिफ्रा मोसागासिनो हनै मोनफैबाय जोङो जोबलाय लांबाय नै मोसानायानो जोबलाय लांबाय जोबनासो मोनफैबाय जोङो गरमथार जिरायला जोंहा नांथारो जाबाय नै मोसाग्राफ्रानो जिरायला जोब्बायसो हनै खना खनला बेयाव मोसाखांनानै दायो ओंखारबोबाय मोसाहैनोसैलाय गरम मोसानो हाया माथो गरमावनो ओरैबायदि नै फैगासिनो नै लाइन लाइन गरमथार मोदानलायनाय सान्दुंआनो खावलायानो जाबाय सोर जोंखौ जायगायाव मोसानोनो होआ बेखायनो लामायाव मोसाबाय नै जोंना बिब'आ गरमथार सान्दुं थिं थिं दुंथारदों गरमजोंनो गोजा गोमो जालायलायबाय नारें कमला बायदि जालायबाय खावलायफोरानो जों न'थामखौ मोसानानै फैबाय आरो दायो थांफिनलायबाय गरमाव गोजांदोंनो नै जि जोमजोब्बाय मेरिलिया जादों मेरिलिया जाजोब्बाय गरम बोथोरनि सान्दुंखौ गिनानैनो बेखौ जोमजोब्बाय दायो नै न'सेनाव हाबफैलायबाय मोसानो
नै बेस्रा फिसायानो थाजाया मोसागौमोन रावजोंबो थाजाया फिसायानो नै बासथाबबाय थायो आं बासथाबबाय थादों नोङो माबाजों मानो आयै बासथाबबाय थादों नो मोसानो हो दे मामाखौ दे मामाखौ मोसानो होगोन ना होआ हा होगोन होमबा नों आं बाजागोन ना बाजाया हा ओरै थाङो गोनो ट्रेक्टर नायगोन नोङो देंखो नाय फैसा मोनबाय दा मोसादो मोसानो मोनिया दायो मोसानो मोनबाय नै
फिसालाखौ लाबाय जों दायो न' मोनफैबायमोन लोगोफोर न' मोनफैनानै जोङो भिडिअखौ बानायनाय जाबाय लामायाव बानायबोआसै एसेनोसै भिडिअआ